गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। दिनैनि बे भिडिअआ मिक्सार जागोन। भिडिअखौ खोनासंजोब आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। सासे फंबायसो होनगोन ना बिनानावसो होनगोन आंबो मिथिला। सासे सोरबा आर्मि हौवाजों रिल्स बानायनायनि दावराव। बेनिफ्राय सासे गेदेमा बिथांनि खन्थाइ फरायनाय, खन्थाइ आवरायनाय, बेसेबा बिथांनि खन्थाइया मा जादों? भाइरेल जादों। मबाइलाव स्टेटास नायोब्लानो बिथांनि खन्थाइखौ नुनो मोनो। बेनि सायावबो बाथ्रा सावरायगोन। बेनिफ्राय दाखालैबावै बर'नि सासे एक्ट्रिस, गासैजोंबो मोनथिजानाय, बेयो मोनसे प्रग्रामाव सेंग्राफोरखौ बुंदोंमोन दिनैनि सेंग्राफोरा मोजां नंला खोमा ना, बेनिखायनो सिख्लाफोरा हाबा जानाय हौवाफोरजोंसो। आङो मैया बिथांनि बागै फंनैसो बुंदों आरो सोरबाया आंनाव सोंदों सोर बेयो, नामखौ खोन्थालाय। आं बेनि बागैबो फंनैसो बाथ्रा बुंबावगोन। बेनिफ्राय आं दा फार्स्टआवनो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम, आंनि फंबाय बिनानावमोन आरो आंनि गेदेर नोंथांमोननिसिम आंनिफ्राय मोनसे कुइसन। बे कुइसननि एन्सारखौ होथारनांगोन जायफोरा भिडिअखौ नायो। जों बर' हारिया, जों बर'फोरा, जों दसेनो गासैजोंबो लोगो जायो। जों दसेनो गासैखौबो मोजां मोनजोबो। जों दसेनो गासैखौबो बजबजोबो। जों बजबगोन ना बजबा दसेनो? दा आंनि कुइसना बेसो, जोंनि साखाथियाव थानायफोरा जों बर' हारिखौ, बर' हारिया जौगाथों होननानै जोंखौ सापर्ट खालामनानै जोंजों लोगो जायो ना जोङो बर' हारिजों लोगो जायोब्ला जों बर' हारिखौ गादबनानै दोननो हागोन होननानै लोगो जायो? बे आंनि सोंनायनि फिननायखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। आं बे बाथ्राखौ मानो बुंदों? थांखांनाय जोंनि बर' हारिया माबायदि सोमावसारदोंमोन, अब्लानिया जोंनि हेंथायै माबायदि गुबुना गसंथेयोमोन। बेनिफ्राय दिनै जों बर' हारिया गासैखौबो मोजां मोनजोबो। जों बर' हारिया दसेनो लोगो जायो। दसेनो मा? जोङो गासैखौबो फोथायजोबो। बेनिफ्राय आंनि कुइसना बेनो, जों बर' हारिजों जोंखौ जौगाथों होननानै जोंजों लोगो जायो ना जोंखौ खोलैना दोननो थाखाय जोंजों लोगो जायो? प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। बेनिफ्राय मैया आं मोनसे भिडिअ होदों। मैयानि भिडिअ नायथां। जाय जाय बे बाथ्राखौ खोनादों कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनानै दोनहरदों। नामखौ, बै सिनायजानाय सासे फावखुंग्रिनि नामखौ कमेन्ट बक्सआव गोबां गथ'फोरानो लिरनानै दोनहरदों। जायफोरा खोनादों आरो बे भिडिअआ फेसबुकआव पेजाव होबायमोन। दिनै बे भिडिअआ गैला, नाथाय बे भिडिअआ फेसबुक पेजाव थानायमोनब्ला दिनै मा दावराव जागौमोन, बेसां मानसिया मोजां बुंगौमोन आरो गाज्रि बुंगौमोन, बेखौ नोंथांमोना नुनो मोनगौमोन। नाथाय बे भिडिअआ फेसबुक पेजाव गैला। नंगौ, स्टेज प्रग्राम खालाम। आंबो गाज्रि बुंनो साना मालाबाबो। आं नोंसोरनि हेंथा मालाबाबो बुंनो साना। नाथाय गासैबो बाथ्रायानो कमेडि जाया। सासेया कमेन्ट बक्सआव हरदों, बियो जोबोर गोरों एक्ट्रिस, बियो गुबुन एक्ट्रिसफोर बायदि एटिट्युड नङा, बेयो कमेडि खालामनानैसो बुंदों। नंगौ, आंबो बुजियो। नाथाय मोनफ्रोमबो बाथ्राया कमेडि खालामनानै बुंजानाय नङा। दिनैनि सेंग्राफोरा मोजां नंला खोमाना, बेनिखायनो सिख्लाफोरा हाबा जानाय हौवादो लाइन, माने हाबा जानाय हौवाखौसो मोजां मोनसै। बे कमेडि जानो हायो नामा? बे आं मानिबाय, कमेडि जानो हायो। नाथाय नोंसोर सानना नाय, बे बाथ्राखौ साननानै नाय। कमेडि खालामनो थाखाय गोबां बाथ्रा दङ आरो जोङो स्टेज प्रग्रामफोराव गोबां मोजां मोजां बाथ्रा मटिभेट खालामनो हायो। मोनफ्रोमबो प्रग्रामावनो जों मटिभेट खालामनाय बाथ्रा बुंनो हायो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय। हागोन ना हाया? हायो। ओरैबायदि दावराव जाबायमोन। आंबो मालाबाबो लुबैया सोरबा एक्ट्रिसखौ बेनि भिडिअखौ लाना फैनानै होनानै दावराव खालामनो। आंबो मालाबाबो लुबैया। नाथाय नोंथांमोनखौ मानियो रायजो राजाफोरा, नोंथांमोनखौनो नायो, नोंथांमोना स्टेज सायाव थायो। नाथाय बाथ्रा बुंनायनिबो मोनसे माबा थायो, सिमा थायो।
दिनै बेफोरबायदि जाथाय जागासिनो दङ, बेफोरबायदिनि सायावनो जेसेबां दावराव जागासिनो दङ, अब्ला सिख्लाफोराबो गाज्रि मोनगोन बे बाथ्राखौ। साबेसे सिख्लाफोरालाय हाबा जानाय हौवाफोरजों लाइन मारिदो, सिख्लाफोराबो गाज्रि मोनगोन, हिनजावफोराबो गाज्रि मोनगोन बेफोर बाथ्राखौ। अब्ला बेफोर रावा रायजानाय आरो एसेबां गिदिर स्टेज, हाजार हाजार मानसिया नायदो, कमेन्ट बक्सआव नायहैथां सोर बुंदोंमोन, बे गावबो बुंनो हाया आं बुङाखै होनना, बुंथारदो आरो भिडिअ'आवबो दङ, बिथांनि भिडिअ'आबो दङ दाबो, नाथाय फेसबुकआवसो गैया। अब्ला बेफोर गोरोन्थि ना। बेनिफ्राय जोंहा सासे गेदेमा खन्थाइ आवरायदों, खन्थाइखौथ' आंबो मोजां मोनदों, गाज्रि नङा, आं गाज्रि बुंला, नाथाय खन्थाइ आवरायनानै खन्थाइयादि एसेबां भाइरेल जागोन आरो एसेबां मानसिफोरा बे खन्थाइखौ लानानै भाइरेल खालामदों, आं मालाबाबो नुफेराखैमोन। बेनिफ्राय आंजों लोगो दङ डक्टरेट खालामनाय, गोबां खन्थाइ लिरो, बिसोरबो फेसबुकआव होयो। आं सोंबाय, मोनसे खन्थाइ फैदो खोनासंलाय, खोनासंबाय, ओरैबायदि इन्जय खालामदो बिथांनि खन्थाइखौ खोनासंनानै, ओरैबायदि बिथाङा मोनसे खन्थाइ लिरनानै मिनिहोनो हादों, आंबो मिनियालासिनो थानो हायासै, गुबुननि मिनिनायाव मा खन्थाइ लिरखोलै होननानै खोनासंनानै ओरैबायदि मिनिदों, ओरैबायदि इन्जय लादों बिथांनि खन्थाइखौ खोनासंनानै, आरो ओरैबायदि स्टेटास होदों मानसिफोरा, आंनि लोगोफोराथ' गोबाङानो स्टेटास होदों बिथांनि खन्थाइखौ। आंबो आसरित मोनदों, वाह मा खन्थाइ एसेबां भाइरेल जालायनाय। आं सानो बिथांखौ, आं गाज्रि बुङा बिथांनि खन्थाइखौ, मोजाङानो, नाथाय बिथाङाबो मोनसे समाव हाग्रायाव थाग्रामोन, हाथियार हमग्रामोन, बिथाङा बेनिख्रुइ साबसिन हारिनि बागै, बर' हारिनि बागै, जाय बर' जोहोलाव सेंग्राफोरा हाथियार हमनानै हाग्रा बंग्रा दोङोमोन, थादोंमोन, बैसोरनि बागैबो मोजां खन्थाइ मोनसे लिरनानै आवरायगोन होननानै आं सानो। हारिनि बागै जोबथेसालियाव दङ बिथांनि लोगोफोरानो, बैसोरखौबो लानानै मोनसे मोजां खन्थाइ लिरगोन होननानै आङो सानो आरो। आसरित मोनदों, गोबां मानसिफोरानो बिथांनि खन्थाइखौ इन्जय खालामदों, आं गाज्रि बुंला दे, बिथांनि खन्थाइखौ इन्जय खालामदों गोबां मानसिफोरानो खोनासंनानै, जाय खन्थाइखौ रावबो लिरनो हायाखैमोन, बैफोरबायदि खन्थाइखौ लिरनानै बिथाङा स्टेज प्रग्रामाव फरायनानै होदों, गुड, साबास। बेनिफ्राय सासे फंबायना बिनानाव, बुजि मोनला आङो, आर्मि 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 हौवाजों आंखौ भिडिअ बानायनो थाखाय गोबां रायगासिनो दङ। बे आर्मि नङा, बेनियाव लिरनाय दंखायो BSF, बे आर्मि नङा। आरो दिनैनि दिनाव सोरबा आर्मिया न'आव फैनानै बेफोरबायदि मालाबाबो रिल्स बानायनाय नङा ड्रेस गाननानै, सोरबा आर्मि नङिया फैनानै बेफोरबायदि भिडिअ बानायफैनो हागोन नोंजों, नाथाय अरिजिन रियेलाव जाय आर्मि मावदों, आर्मि, एयारफर्स, नेभि, बे मोनथामा रावबो गावनि ड्रेसखौ गाननानै नोंजों बेफोरबायदि रिल्स खालामनाय नङा। बेनि ड्रेसाव लिरनाय दंखायो BSF। दा बिथाङा BSF ना आर्मि आं बेखौ मिथिला, नाथाय आर्मिया मालाबाबो नोंजों बेफोरबायदि रिल्स बानायनाय नङा। आर्मि आर्मि, मानो आर्मि आर्मि नाम लाबाय थादों, बेथ' आर्मि नङाना, बे ड्रेसा आर्मिनि नङा, आरो आर्मिया बेफोरबायदि भिडिअबो बानाया। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।